बिटिसि सरकारनि बा आदानि कम्पानिनि एजेन्ट बायदि बिथांमोनहा खामानि मावनो थांगासिनो दं जाहाथे बेफोरनिफ्राय जानगाराव थायो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव आदानि कम्पानिनो हा होनायनि बेरेखायै पर्बतजरानि बासबारिनि पाग्लिझरायाव हेंथा खुद्रिसारनाया सोलिगासिनो दङ। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा बेखौ रायजोजों एसेबो सानलाय हलाय खालामालासिनो जोङो बेखौ हा NOC होनायखौ जोबोद दुखु मोनदों। बावैसो सिगां बासबारियाव आसाम सोरखार आरो बिटिआर काउन्सिल सोरखारा थार्मेल पावार प्लान्ट लुफुंनो थाखाय आदानिनो 3600 हा होनायनि मुङाव सोराङाव फैनायनि उनावनो जायगानि थागिबि बर' सुबुंफोरा गोख्रोङै सोमावसारदोंमोन। रायजोनि मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्माया आदानि थार्मेल पावार प्रजेक्टखौ जुदि बिटिआरनि थागिबि सुबुंफोरनो नाङाबा अब्ला आङो धुबुरी नङाबा गवालपाराजों लांगोन होननानै फोसावनायनि उनावबो खुद्रिसारग्रा रायजोफोरा गोजोननाय मोनाखै। जेब्लासिमहालागै मावख'निफ्राय लिरनायनि लेखा बिलाइ मोना अब्लासिम खुद्रिनाया थागोन होनना बुङो रायजोफोरा। मख'नो गोनांदि दिनै सोमावसारारि सुबुंफोरनि जानानै मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म आरो गौतम ब्रह्मआ हेंथा मेथाइ रोजाबनानै सोरखारनि हेंथायै सोमावसारदोंमोन। जे भारत उदांस्रिनि आगोलनिफ्रायनो जोंनि बर' रायजो राजाया बे पर्बतजरा मोनसे हिस्ट्रिकेल एरेखा बियो बेनि गोबां मेथाइबो दङ। दा गोदो गोदायनिफ्रायनो बे ओनसोलाव खालि बर' हारियाल' रायजो जाबोदों थाबोखादों आरो बहुद बोसोर बिथांमोनहा बे ओनसोलाव गावनि राव हारिमु गासिबो हारिमुवारि जिनिसफोरखौ रैखा खालामनानै दिनैसिमबो थांनानै दं। दा दिनै भारत उदांस्रिनि उनावबो बे ओनसोलनि बे गामिनि मानसिफ्रा भट होबोदों भारतनि नोगोरारि हिसाबै। नाथाय जोङो नुनो मोनबाय दिनै बिथांमोनहा बै भारत स्वाधीननि उनावनो भट होनो मोननाय गोबां बर' सुबुङानो दिनै हानि नामजारिखौ मोनाखै होननानै जोङो मिथिदों। नाथाय बेखिनियावनो जोङो नुनो मोनबाय भारत स्वाधीननि उनाव भट होनो मोननाय जे बर'फ्रा हानि एलटमेन्ट मोनाखै। नाथाय जोबोद गोमोथाव भाबै दिनै हरखाबै जोंनि बे बिटिसि ओनसोलनि पर्बतजरा ओनसोलनि 3600 बिगा हाखौ दिनै पावार थार्मेल प्रजेक्ट आदानि कम्पानिनो जे हगारनो थाखाय दिनै बिटिसिआ NOC होबाय बे जिनिसा गोमोथाव जादों। दा बेखौ बिथांमोनहा NOC होनायनि आगोल बे जायगानि ओनसोलनि रायजो राजाजों एसे सानद्रोब फैनांगौमोन। बिथांमोननि अपिनियनखौ लानांगौमोन। हाखौ हगारो ना हगारा माबादि जागोन हगारोब्ला मा कन्डिसनाव हगारगोन बिथांमोननि इयुना मा जागोन आबहावाया बोरै जागोन बिथांमोननि गोबां जेंनानि बाथ्राखौ बिथांमोनहा मिथिनानै लानानै हगारा बे माने रिपर्टखौ लानानैसो बिथांमोनहा NOC होनायनि प्रसेसखौ खालामनांगौमोन। नाथाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जोंनि बिटिसि सरकार प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा बेखौ रायजोजों एसेबो सानलाय हलाय खालामालासिनो जोङो बेखौ हा NOC होनायखौ जोबोद दुखु मोनदों आरो जों बेखौ निन्दा खालामो आरो बेखौ जोङो अबजेक्सन खालामो। जोङो थांनाय एप्रिल दाननिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो राजानि होख्रावनायखौ जोङो खोनादों फैदोंबो जोङो बाहागो लाफैदों खबर लाफैदों। बिथांमोनहा ओरैबायदि सेन्टिमेन्ट जुग गोदो गोदायनि भारत स्वाधीन जानायनि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाबोनानै बे हाखौ दिनै आदानि कम्पानि हगारनांगौखौ बिथांमोनहा मालाबाबो बेखौ साननो हाया आरो बिथांमोनहा जिउ जोबब्लाबो बे ओनसोलनि गावसिनि ओनसोलनि हाखौ आदानि कम्पानिनो निस्सय हगारनाय नङा। आरो बे खोथाया दिनै बिथांमोननि जेनाखि धरना होनाय प्रटेस्ट खालामनाय बिथांमोननि होख्रावनायनिफ्राय अलरेडि हाइलाइट जाबाय। डिपार्टमेन्टेल अफिसारफ्राबो बेखौ अलरेडि मिथिबाय। बेनिखायनो आङो प्रमद बर' बिथांखौ खावलायनो गोसो जागोन जे रायजोनि सेन्टिमेन्टखौ बुजिनानै आरो हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ नायनानै दिनै बिथाङा बे
भुलैबो जेनेखि एनअसि होदों 3600 बिगा आदानि कम्पानि बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो रायजो राजानो बे हाखौ समजायनानै होफिननांगौ आरो बरन्स बे गामिनि बे ओनसोलनि जायफोर दासिमबो फाट्टा मोनाखै बेनि फाट्टानि बेबस्थाखौसो बिथाङा खालामनानै होनांगौ होननानै आङो खावलायनो लुबैयो थाबैनो। दा बेवहाय मोनसे खोथा बुंबावनोसै आङो दिनै बेवहाय जोंहा थांनाय जेसेबांबार सोमावसारदों बेवहाय गोबां बाहेरानि मानसिबो फैबाय इतिमध्ये दा बे फैनायनि बिथोराव दिनैहायथ' जोंहा बर'नि हारिमुनि मेथाइ खनगिरि सानैबो नुजाफैदों बिथांमोनहाबो खबर लाफैदों रायजोनि दुखु सुखुखौ मिथिनाय लाफैदों बिथांमोनहा दा बिथांमोनहाबो दुखु फोरमायबाय आरो जोङो बेवहाय नुनो मोनदों जे बाहेरानि मानसिफ्रानो बे ओनसोलनि दुलाराय बर' फरायसा माखासे संगठनफोर बिथांमोनहा बाहेरानिफ्राय फैनानै असुथनि होफैग्रा दङ थुलुंगा होफैग्रा दङ बेखायनो बे गामिनि मानसिफ्रा बेबायदि सोमावसारदों होननानै ससियेल मिडियायाव बिथांमोनहा बुंदों। दा आं बेखौ बिथांमोननि बे बुंनायखौ माने निन्दा खालामो। मानो होननानै बुङोब्ला मोनसे मोननै गामिनि रायजो राजानि गाबनाय हख्रावनायखौ खोनानानै गोबां सचेतन महलनि मानसिफ्रा फैगोन एसे एनै उपदेश होफैगोन दा बेखौ बिथांमोनहा गोरोन्थि साननो नाङा आरो बिथांमोनहा बेखौ जुदि गोरोन्थि सानोब्ला आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनहा आदानि कम्पानिनिफ्राय बेवहाय मा फेसिलिटिस मोनगोन बे ओनसोलनि मानसिफ्रा बेखौ स्पष्ट मालाबा बुजायफैदो नामा। दिनैसिमबोथ' बिथांमोनहा बे थार्मेल पावार प्रजेक्टआव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा सुबिदा मोनगोन मोना मा खहा जागोन जाया बेखौथ' रायजोफोरजों बुजाय आजाय खालामफैयाखै बिथांमोनहा आदानिनिफ्रायबो हयथ' जेबो एसुरेन्स मोनाखै ब्लाइन्डलि लामा ससेनिफ्राय बिथांमोनहा दिनै बिटिसि सरकारनि बा आदानि कम्पानिनि एजेन्ट बायदि बिथांमोनहा खामानि मावनो थांगासिनो दं जाहाथे बेफोरनिफ्राय जानगाराव थायो आरो बाहेरानिफ्राय फैनानै बिथांमोननि फाग्लि जरा दुखि सुखिनि मानसिजों बाहागो लाफैनायफोरखौ बिथांमोनहा खुनु गोरोन्थि बुजिनो नाङा। बिथांमोनजों जोङो फैदोंब्लाबो बाहेराना खालि बिथांमोननि बे जेनाखि दुखु सुखुनि बाथ्राखौ जोङो सापर्टल' होफैदों आरो बिथांमोनजों जोङो सासे सचेतन नागरिक हिसाबै मदद होनाया जोंनिबो कर्तब्य गोरों गोरा समाजनि जानानै जोङो बेखौ सापर्ट होनांगौ नङाबा बे गामिनिखौल' जुजिहोबाय थानानै हालाय हाफाय बिसोरखौ खालामहोबाय थानोसै नामा। गतिके बेवहाय बिथांमोनहा गोरोन्थि साननो नाङा।